ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुखाबाय जे हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथां सारमोननि गेजेराव मानो हेन्डशेक लालायलायदों खोथाया मा लोगोसे चन्दन ब्रह्मआ प्रमद बर'खौ माबादि एटेक खालामदों गावनि भाषणाव बेखौ नुनो मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' मोनसे गेदेमा धर्मनि गेदेमा सुबुंनि जोनोम सान फालिनायाव मोनसे प्रेयार आर'ज गाबनाय हाबाफारियाव लोगो मोनलायनानै प्रमद बर' सारजों हाग्रामा महिलारि सारजों हेन्डशेक लालायलायदों बे आरो खोथाया बेवहाय राजखान्थियारि जेबो गैया, राजखान्थियारि मिलायनाय खोथा ओंखाराखै। बेजों लोगोसे चन्दन ब्रह्मआ प्रमद बर' बिथां सारखौ मा बुंदों बिथांनि आन्दलना मामोन, हारिखौ गोजौआव लांनायनि ना गावनि लिडार जानायनिमोन, बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासंबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। प्रमद बर'आ जातिनि जौगानाय थांनाय थैनायनि बाथ्रा जि बड'लेण्डनि इस्यु एबा बेनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इस्युफोर दङ हाबाफारि एबा आयदाफोर दङ बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायथ' लानानै बियो खामानि मावफेरखायाखै। बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा। खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन। साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। बिटिसि जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया। मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्युल कन्स्टिटिउशनेल प्रभिजननिबो खोथा दं आरो 8 शेड्युल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्युलाव बियो थिसनजादों। बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया। बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो, रायलायथावानो नङा। आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिसय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै। बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्युल जों मोनबोखादों। दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव। असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा 9 शेड्युल 8 शेड्युल। दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्युल जाबाय। होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां। बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों, बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों। 8 शेड्युल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि
एसोसिएट लेंगुवेज जानो हाया बे स्टेटनि बेयो फुल लेंगुवेजसो जानो हायो आरो 1985 आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो स' नुनो मोनबाय थेंक इउ सै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ